खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 6 आगष्ट 2020 बिस्थिबार फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय दिनैनिफ्राय तेलेंगाना रायजोआव 40,000 कर'ना पजिटिभ ना नेगेटिभ बेखौ टेस्ट खालामनाय जासिगोन। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीराव बिजेपिनि सारपान्च बिथाङा इन्डियान आर्मिफोरजों गावथारजाबाय। बे जाथाया जम्मु एन्ड काश्मीरनि गुलगाम होननाय जिल्लायाव जादों। दहाय सानावसो जादों बे जाथाया। मा जाहोननि थाखाय गावथारखो बे बिजेपिनि सारपान्चखौ बेखौ दासिमबो रोखायै फोरमायनानै होनाय जायाखै। जेब्ला फोरमायनानै होगोन अब्ला आंबो नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव फोरमायगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादराव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 52,282 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे केरालानि मोननै जिल्लाखौ दिनै रेड एलार्टआव दोननाय जाबाय। अखा हानायखौ नोजोर होनानै केराला गभर्नमेन्टआ बे मोननै जिल्लाखौ वार्निं होनानै दोनखाबाय। गुबुन खौराङा जाबाय मनज सिंहाखौ दिनै दहाय सानाव जम्मु एन्ड काश्मीरनि गोदान एलजी बिबानाव थिसननाय जाबाय। एलजी माने लेफ्टेनेन्ट गभर्नर। बे मनज सिंहाखौ लेफ्टेनेन्ट गभर्नराव दोननाय जाबाय आरोना। लोगोसे आहमेदाबादाव 9 पेसेन्टफोरा हस्पिटालाव अर खामनानै थैनांगौ जाबाय। बे हस्पिटाला कर'ना भाइरासनि हस्पिटालमोन। दा बे जाथायाव जाय सुबुंफोरा एबा जाय पेसेन्टफोरा थैबाय बिथांमोननो 2 लाख रां होगोन होननानै बिथां नरेन्द्र मदिया टुइटारनि गेजेरजों फोसावदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसाम राइफलफोरा मणिपुरनि वेस्ट इम्फल जिल्लायाव अपारेशन खालामफुनाय समाव हाथियार मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे अरुणाचल प्रदेश गभर्नमेन्टआ जोबोर मोजां थांखि लादों। बिथांमोना हेल्थ सेक्टराव नोगोद 400 कोटि रां इनभेस्ट खालामनो नागिरदों एबा खरसा खालामनो नागिरदों। दा बे 400 कोटि रांखौ खरसा खालामोबाथाय गोबां अरुणाचलाव थानाय रायजो राजा बिथांमोना लाब खालामनो हागोन। जोबोर मोजां खौरां बियो अरुणाचल प्रदेशनि थाखाय। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।